गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ बर' हारि आरो बड'फानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सान 3 मार्चखौ फरायसा सान महरै फालिबोगासिनो आरो आसाम सरकारखौबो फरायसा सान फालिनो गनायथि होनो दाबिबोगासिनो। बे दाबिया दिनै जाफुंसारबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 3 मार्च बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फोसावबाय। मख'नो गोनां दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बड'फानि फबनाय थावनि थुलुंगाफुरियाव थांना बड'फाखौ मान बावहोयो। भारतनि गोख्रों क्रिकेट गेलेगिरिया क्रिकेट गेलेनायनिफ्राय आजिरा लाबाय। भारत हादरनि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि सुरेश रैनाया क्रिकेटनिफ्राय रिटायारमेन्ट लाबाय होनना गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'नो गोनांनि बिथांनि हरखाब आजिरा लानायाव हादरनि रोजा रोजा क्रिकेट अनसायारिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनै क'क्राझाराव आसाम केबिनेट जथुम्मा जागायनायनि सिगाङावनो बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांनि दतमायाव थानाय न'आव नुजाथिहैनानै बिथांनि न'खरनि सोद्रोमाफोरजों लोगो हमलायो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बड'फानि न'खरजों मोजां गाज्रिनि खौरां लालायनायनि अनगायैबो गासैबो सरकारि हेफाजाबनि थाखाय खोथा होयो। सावरायलायनाय समाव बर' माहारिनि समाजारि, रांखान्थियारि, हारिमुवारि आरो सोलोंथायारि जौगानायनि थाखाय ब्रह्म बिथांनि बायदि बिहोमाफोरनि फारसेबो सावरायो। गावनि जिउ जोबजासिम समाजनि बायदि खामानिफोराव सिगांग्रो जायगा लानानै बिहोमा होलांनाय बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांखौ थार ओंथियाव बिटिआरनि मख'जाथाव दाफुंगिरि बुंनो हायो। न'खरनि सोद्रोमाफोरजों सावरायलायनाय समाव मानगोनां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'जों लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि बिथांमोनाबो दंफायोमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। असमिया बिजोंखौ अपमान खालामदों। असमिया मिडियामखौ नेग्लेक्ट खालामदों रायजोनि स्वयं गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मोनसे खौरां बिजोङाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों असमिया बिजों फरायना डाक्टर इन्जिनियार जानो हाया। बिथाङा थोंजोङै बुंदों दि इंराजि बिजों फरायब्लासो गेदेर गोलाव डाक्टर इन्जिनियार जानो हागोन, थामहिनबा गोरलै जागोन। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि बे बिबुंथिया रायजोनाङै गोख्रों फिनजाथाय सोमजिहोदों। चीन हादरनि खोला सोनाब सिचुआननि लुडिं काउन्टियाव समबारखालि 6.9 मेगनेटेड गोख्रैथियाव बांग्रि मावनायजों सा 46 सुबुंफ्रा जिउ गोमादों। लोगोसेनो गोबां सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जादों। चाइना आर्थक्वेक सेन्टारनि बायदिब्ला बे गिख्रंथाव गोख्रैथिजों सोमजिनाय बांग्रिङा सानजौफुनि 12.25 रिंगायाव जादोंमोन। आर्थक्वेक सेन्टारनि 35 किल'मिटार गोजानाव सोमजिदों आरो बेनि साखाथिनि गंबा गामियाव गाज्रियै गोहोम गोग्लैदों। बेनि गेजेराव मिथिंगायारि जाथाय बांग्रिंजों सा 45 सुबुंफ्रा जिउ गोमानांबावदों। बेजों लोगोसेनो 50निख्रुइबो बांसिन सुबुंफ्रा जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला जिउ गोमानाय सुबुंफोरनि अनजिमाया आरोबाव बांबावनो हागौ, मानोना खायसे सुबुंफ्रा जोबोद गोब्राबै जोखोम जादों आरो बिसोरो उननि समाव जिउखौ खोमानोबो गोनां जानो हागौ। बांग्रिं मावखांनायनि उनाव गामिनि सुबुंफ्रा न'निफ्राय बायजोआव ओंखारनानै समखौ हगारहरनो गोनां जादों, मानोना बिसोर गिखांनायनिफ्राय बारग'नो हायाखैमोन। बांग्रिं मावनायनि जाउनाव मोब्लिब गोहोखौबो गामिनि सुबुंफ्रा मोननो हायाखै। चीन हादरनि बेबायदि थासारिखौ नुनानै भारतआ दुखु मोननाय फोरमायदों। बेनि गेजेरावनो चीन हादराव थैनायफोरनि अनजिमाखौ खमायनो थाखाय हादरगिरि शी जिनपिंआ जोखोम मोननाय सुबुंफोरखौ गाहामसिन फाहामथाय होनो थाखाय बिथोन होदों। बेजों लोगोसेनो हादरगिरिया मिथिंगायारि जाथाय बांग्रिंनिफ्राय रैखा मोननो माखासे सांग्रांथिबो होदों। बर' हारि आरो बिटिआरनि थाखाय माखासे गोजोनथाव खौरां। बिटिआर गोरोबथा बायदियै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझारनि सान्दामारियाव बेखेवना होबाय एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजखौ। बेजों लोगोसेनो दिनैनि मन्थ्रि आफादनि जथुम्मायाव बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर थांखि लाबाय। बर' बिजोंजों दिनै 12 थाखोसिम फरायनो हासिगोन। गुदिलनि गेजेरजों बिटिआरनि हान्थिनाय लामानि थाखाय 250 कोटि रां हरनाय जासिगोन। गासै 50 फरायसालिखौ फरायसालिमायाव खालामनाय जागोन होननाबो थांखि लादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आलायारन थियेटार नायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगौ अक्ट'बर दाननि 8 आरो 9 खालारखालि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि हांख्रायनायाव बाथौ फोथार थाइगिरखारि चकआव हरनैनि हाबाफारि लानानै आलायारन थियेटारखौ दिन्थिफुंगोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।